लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु सेसनाव बरायबाय जोंहा दा वेल टिभि सोलिगासिनो दङ दि आर्ट अफ लिभिंनि गुरुदेव श्री श्री रविशंकर फाउन्डेसन खालामनाय दा जोंहा लाइमोनफोरखौ बेवहाय ट्रेनिं होगासिनो दङ वेल टिभि इउ लिडारशिप ट्रेनिं प्रग्राम दा बेनिनो बेवहाय योगा फोरोङो योगा लोगोसे खेला दुला मोसानाय रंजानाय बाजानाय लोगोसे राफोद खालामनाय खामानि दामानि मावनाय बेजों लोगोसेनो जोंहा बाथ्रा बुंनाय माखासे साहस दा खेला जानो नागिरदों आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा बायजोआव दंजो नैहाय खालामो योगाखौ ओमफ्राय नैबेनो बेनार बियो दा बेहाय जादों आरोना बर' बाजार कमिउनिटि हल बियो डिस्ट्रिक्ट चिरां बिजनेस साब डिभिजननि सिङाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा बैहाय जासिगोन खेला दिरुं बोनाय खेला जागोन आं भिडिअ खालामगोन आरोना माबायदि जागोन खेलाखौ नाय बिराद इन्टारेस्ट जागोन बे खेलाया जोंना खेला जागोन जायगाया रेडि जानानै दङ खेलाया स्टार्ट जासिगोन आरोना स्टार्ट जासिगोन मुख दिखा वीडियो करी मोननै टीम दे बोदो सोरनिया बोलोआ बांसिन नायनोसै हिनजाव हौवासो मिनि नाङा एकबारे बोलो सिनायनायसो नालाय बियो सोरनि पावारा हाइ अर्जुना मा ग्रुप मोनलाय अर्जुना आदा लाभ ओमफ्राय अर्जुना नाइस अर्जुना लाभ अर्जुना नाइस राइट गैयालै ग्रुप राइट ग्रुप जाबाय रेडि बलबान Ramni sebelah ya Ramni. belum mencerah. Wah, udah bukan sebab. Kasih gila. Nanti pas सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन ओमफ्राय सासे सानै साथाम साब्रै सयजन दिरुं बोनाय खेला जागासिनो दं नै Ready? 1, 2, 3. Ê, लगाओ lo kuning nih macam senpai माबाया लाभ ग्रुपा senpai लाभ ग्रुप माथो सोरसो आरो खनसे दंबावो खनसे थाबासो एसे बोनो हाबाथाय देरहाबाय आरो खननै जाबावगोन एसे हाबा One, two, three, go! Oh, siya gila. Jenbai deh. Lap berubah jenbai. Red berubah. Meneh bro, meneh apa menbray. Deh Bilas, mo장. Lakaw.
Kata putih. Yes, Sen baik. Bilas badan. Best of luck, bilas. Best of luck. Đây là final round. Đây bữa mình sẽ phá na game bola sunai nai. Seni Soktia bangsin beku naik nagadeng. Memberi tim dongo. Besar jendeng ban ampai. Echennya iban. Game start up sekali. Ready, deh. One, two, three. Bila umrai langka, bila sampai langka ada. Wih sudah. Final sudah baik. Ah, konsum mau na? Kesu tri yang dah, sedih apa? Ready? Ready deh. Putar. Soman-soman. Ya, final lah share Akbar. Right. Oh, ini sudah kadang mana ya? Ya. Kaman gimana bilas? Dan doain kadang nunggu.